हेलो फ्रेंड्स वेलकम टू माय यूट्यूब चैनल दिनै आङो दाबसे जायगानिफ्राय बेराय लाना फैदोंमोन नाथाय नैबे नेटा गब्लंखाय लामायावनो माने गबाय आरोना गनानै आं बेयावनो गालांदोंमोन नाथाय बियो नैबे बिफाङाव बाफायबाय बेयाव बाफायनायमोन दा आं नैबेखौ थुफिदों हमफिनबाय नै ओरै बेराया दोङो नै दायो आं बेखौ लांनानै बक्सआव सोनोसै लामानि मानसिफोरा सोंगासिनो दोङो आरो आंखौ माबायदि बेरे हमो माबायदि होननानै किसुमाना मिथियामोन दासो मिथिदों टेकनिकफोरखौ दायो बेरेया नैबेयावनो दोङो एसे कन्ट्रल जाबोला आङो नैबे बाकसआव सोना लांसै नैबे बाकसआव सोनोसै नै बाकसआ कमप्लिट जाजोबाखै नै माबायाव सोगोन आङो आंनि बाइक दोङो थांलाय फैलाय फासिया हरसिंगा खाथियावनो नै जायगाया लकेसना बिथिं थांबाय फासिया हायदानबारि नैबे हाग्रा बारियावनो दोङो आं नै लामा जिङाव बेरेया ओइलाय हनै बेहाय दोङो नैबेलाय लोगोफोर बहुद टेकनिक थानांगौ बेरे हमनोबा टेकनिक गैयाबा जाया आं दायो बेयाव नैबेखौ सोबायथ' नैबेयाव सोबाय आङो बेयाव दोङो बेरेया फुरा सिङाव हाबबाय आं बेखौ दायो बाकसआव सोनोसै एसे दंबावो हाबनो गोनां सिङाव लोगोफोर आं बेखौ दाबसे जायगानिफ्राय लाबोनायमोन खिन्थु आंहा नैबे नेटआ माने गिजिखाय माने गबोबाय बार हाबबाय बेनिखायनो आं लामा ससेयावनो दोननो गोनां जाबाय दायो आं बेखौ न'आव लाना थांगोन लोगोफोर लकेसनाथ' बहुद मोजां जायगाया प्लेसआ